Good evening लोगोफोर दाहाय बिराद बेरायबाय ओमफ्राय नै जोंना ब्र फैदों ब्र जोंनि सुक्लायाव फैना बोरै मोनदों दिनै ए बहुत मोजां नांदो भाई नोंसोरनि एरियायाव पुरा हेभि आरो ना हेभि एसे देखायना नै नाय नाय हिथिंदा नायदो माबायदि पुरा भिउआनो ना इभिनिंनि ब्र मा खबर मारै आइ एम फाइन ब्र मोजां ना यस नाइस दिस इज सुक्लाय नाइस टु मिट इउ ब्र जोंनाव बिदि उदां सिख्लाफोर बारा नुबाङा नुमाराखै आंबो दिनै मानोबा नुवा एरैनो गैखाया नामा नुवा माने सिख्लाफोरा जोंना बारा इदि ओंखारालै ओंखाराना बारा नोंसिनि फनै खिन्थु आं मिथिया आरो बारा थान्दा बाजि नुवा खिन्थु माथो नुवानो दखान सिख्लाफोरखौ प्राय ओरै बांसिन नुयो आरोखि इ साइथिं गालि आरो न ओरै खनाथिं बांसिन आच्छा इनिखायथ' आं बारा नुवाखै गाज्रि मोना आरोना एसे जावनाय बायदि मोनबाय रावखौबो जावाखै गाज्रि मोनाखै न दिस इज सुक्लाय अके दिस इज सुक्लाय नैबे ब्रनि बाइक आरो नैबे आंनि फंबायनि बाइक अ माय गड ओइ देलाय सानिया गोसोनाय दंना गैया दिनाव गोसोनाय दंना गैया दिनाव आंनिया गोसोनाय दोङोमोन ब्रेकआप जाबाय हा ब्रेकआप जाबाय दिनाव अ आच्छा नर्मेल बाथ्रा इफोरो नोंलाय बर' नोङो दा रायनो सोलिगासिनो दा आं दोनथ'यो दे अके इस्कानिया मोजां मोननाया दं आरो दा आंना गैया नांथ'आ